हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा दाखालि जोंहा आसाम स्किमनि बागै मोनसे आपडेट होदोंमोन आरो लोगोसे नोंथांमोना गोबां नायदों एन्ड बेनिफ्राय गोबाङानो बुजिदों आरो गोबाङानो बुजियाखै एन्ड बेनिफ्राय 2 लाख राङारि अनसुंथाइ युथ्सफोरनि बे मोनसे पजिटिभ आपडेट सिएमनिफ्राय ओंखारबाय दा गोबाव खालामा जोङो डिटेल्सखौ डिसकास खालामगोन आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि लोगोसे स्किमनि गभर्नमेन्ट स्किमनि आपडेट मोननो सेन्ट्रेल स्टेट बा नोंथांमोना काउन्सिल जायखिजाया आपडेट मोननो हागोन स' बिदिब्ला जों थांग्रोगोन फार्स्टआवनो अफिशियेल वेबसाइटआव फाइनेन्स डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे गोदान आपडेट नोंथांमोनाहाय मोननो हानाय बायदि दा बे जाबाय जोंहा अफिशियेल वेबसाइट फाइनेन्स डिपार्टमेन्टनि आन्डाराव बे स्किमा फैगोन बेखौहाय क्लियार खालामबाय दिनैहाय सिएमआ निउसनि गेजेरजों बे मोनसे स्किमसो अके मोनसे स्किमसो नोंथांमोनाहाय बे स्किमनि गेजेरावसो बेखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ अके बे जाबाय मोनसे राङारि अनसुंथाइ फाइनेन्सियेल एसिस्टेन्स बे स्किमनि गेजेरजोंसो नोंथांमोना 1 लाख लाइमोनफोराहाय 2 लाख करि बेवहाय रांखौ मोननाय जागोन माने 2 लाख मोनगोन आरो बे 2 लाखखौबो नोंथांमोना फार्स्टनि इनस्टलमेन्टआव 1 लाख मोनगोन आरो सेकेन्डआव 1 L मोनगोन माने नोंथांमोना 2 लाख मोनगोन स' बेनिफ्राय बेखौ बुंखाबाय बे मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो नटिफिकेसना बेयावनो फैगोन बेनो जाबाय फाइनेन्स डिपार्टमेन्टनि अफिशियेल वेबसाइट नोंथांमोना बेयावनो फाइनेन्सियेल एसिस्टेन्स बेयावनो मोनखायो आं नोंथांमोनजों जेब्ला फैयो शेयार खालामगोन आरो बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ स' बिनि सायाव आपडेट फैगोन आरो बे जाबाय बेंकनिफ्राय नङा अके बेंकजों लेनदेन गैया बे मोनसे पर्टेलनि गेजेराव स' नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनांगोन अके बे क्लियार जाखाबाय बे मोनसे स्किम अके मोनसे स्किमनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ जायनोखि आनएमप्लयि दङ स' बेयाव खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय अफिशियेल नटिसआव फैबावगोन क्राइटेरिया थागोन हमना ला मिनिमाम क्लास 8 पास एबा 10 पास अके माबा मोनसे थागोन आरो जेब्ला फैयो स' नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेनिफ्राय बैसोनि लिमिटबो थानो हागौ स' बे फैगोन बेसेबांनिफ्राय बेसेबां मोनगोन बेनि सायावहाय जोङो डिटेल्सखौ लानो हागोन दा गैयाब्लाबो जों मिनिमाम 18 इयार्सखौ लानो हायो अके 18 इयार्सखौ लानो हायो आरो लोगोसे 60 इयार्ससिम जोङो लानो हाथ'यो नाथाय जों दा फिक्सखौ बुंनो हाया नाथाय जेब्ला अफिशियेल नटिस फैगोन जों बेखौ आपडेटखौ शेयार खालामगोन नाथाय पजिटिभ आपडेटआ बेनो जे सिएमआहाय निउसनि गेजेरजों बुंबाय बे मोनसे स्किम अके बे मोनसे स्किमावहाय नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनांगोन आरो बेखौ देग्लायनो होगोन होनना बुंदों जोबोर मोजां देग्लायनो होगोन होनना बुंदों 2023आव स' अक्ट'बराव एबा नभेम्बराव नोंथांमोना चान्सखौहाय मोननो थांगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय फिक्स बुङाखै सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर नाथाय नोंथांमोना देग्लायनो मोनगोन आरो मोनसे पजिटिभ आपडेटआ बेनो अरुणोदय गोदान स्किमा स' नोंथांमोना बे फिक्स जाबाय डेटआ 10 डेट सेप्तेम्बराव नोंथांमोनाहाय बेखौहाय एकाउन्टआव स' नोंथांमोनाव 1250 एकाउन्टआव हाबसिगोन 1400खौ हाबथ'आ होनना बुंदों अके जास्ट नोंथांमोना 1250खौहाय मोनग्रोसिगोन 7 लाख गोदान बेनिफिसारि बेवहाय एड खालामनाय जाबाय स' बेनिफ्राय सिगांनि एप्लाइ खालामनाय 2020आव बेनो जाबाय ग्रेजुवेट आनएमप्लयिनि स' बे स्किमनि राङा दासिमबो हाबाखै 50,000आ आरो जेब्ला स' पजिटिभ आपडेट फैयो नोंथांमोननो शेयार खालामगोन WPTनि आन्डाराव दा बे दासिमबो बाजेट गैयागोन स' बेखायनो सोनाय जायाखै दा जायखिजाया नोंथांमोनजोंहाय जेब्ला अफिशियेल आपडेट फैयो स' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन स' बेनोमोन युथ्सफोरनि नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि पजिटिभ आपडेट